खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय जायफोर बिथांमोना आंनि बे लेटेस्ट बड' क्रिएटर चेनेलाव गोदानै नायदों बिथांमोना फुंनि समाव आरो मोनाबिलिनि समाव लेटेस्ट खौरां एबा अपडेटखौ मोनबाय थानो थाखाय गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दानिया फैदो खौरांखौ खोनासंलांनि। गिबि खौराङाव दङ एबसुआ 20थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था 2026 खौ दिनै गथायबाय। आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखिखौ बिथा खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफोरखौ थुलुंगाखां होनाय थांखिजों बोसोरफ्रोमबो कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था होबोबाय थाबोदों। बेबायदिनो देग्लायनि 20थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था 2026 खौ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि लांगोनायाव सा 14 फरायसाफोरनो मान बावनाय जायो। हाबाफारि बादियै कमल कुमार ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावजेनो बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि सीताराम बसुमतारी बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि गोरोमदाव औवारी बिथाङा मासि लानानै दैदेननाय बान्था राननाय हाबाफारिखौ मेहेरगोनां बिबुंथिजों बेखेवनानै होयो। बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां नीलकान्त गयारी बिथाङा हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो। तेजपुर मुलुगसोलोंसालिनि एप्लाइ साइन्स बिफाननि लोगो बिबुंगिरि डक्टर जोंसार ब्रह्मआ थांखि जानाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो। जाला रेभिनिउ सार्कलनि मानगोनां सार्कल अफिसार सरन नार्जारी ALRS बिथाङा माननि आलासि महरै बाहागो लायो। फारियै मानगोनां सीताराम बसुमतारी बारग' लेङाइ आफादगिरि बर' थुनलाइ आफाद डक्टर जगत चन्द्र बसुमतारी गोरायुं सालबारि फरायसालिमानि बर' बिमा गौथुमनि गाहाय लिंथुमगिरि मानगोनां लीला बसुमतारी बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। दिनै तामिलनाडु आरो सोनाब बंग'नि बियाबफोराव बिधानसभा बिसायख'थिनि भट थुनाया जानानै थांबाय। तामिलनाडुआव गासै गं 234 बियाबफोराव भट होनाय जायो। गुबुन फारसेथिं सोनाब बंग' बिधानसभा बिसायख'थिनि सेथि खोन्दोआव भट थुनाया जानानै थाङो जेराव गासै 294 मासिफोरनि गेजेराव गं 16 जिल्लानि मोन 152 बियाबफोराव गिबि खोलोबनि भट होनाया जायो आरो फैगौ 29 एप्रिल खालाराव नैथि खोन्दोनि थाखाय आरोबाव वेस्ट बेंगलाव भट थुनाया जागोन आरो भटनि रिजाल्टआ जयैनो फोसावजागोन। मोनबा रायजोनि फारियै आसाम, केरेला, पुडुचेरी, तामिलनाडु, वेस्ट बेंगलनि भटनि फिथाइखौ मोनगोन एबा भटनि साननाय आरो भटनि रिजाल्टखौ फोसावगोन 4 मे खालाराव। बेराफारसेथिं भटनि रिजाल्ट फोसावैनि सिगांनो आसाम आरो BTCनि माखासे एक्जिट पल फोसावनाय नुनो मोनगासिनो दं। भटनि रिजाल्ट फोसावैनि सिगांनो दासान्दि BTCनि खुंथाय सोरखाराव थानाय BP पार्टीनि माखासे सुबुंफोरा एक्जिट पलखौ ओरैबायदि फोसावदों दि BPपआ मोनगोन मोन 11, BJPआ मोन 4 आरो UPPआ मोनगोन मोनसेबो मोना एबा 0-0 बेबायदि फोसावनायखौ नुनो मोनगासिनो दं। बेराफारसेथिं बेरेखा दोलोनि एबा UPPL पार्टीनि IT सेलफोराबो फोसावनाय एक्जिट पलनि बायदिब्ला मोन 15 BTC LACनिफ्राय UPPLआ मोनगोन मोन 9, BPपआ मोनगोन मोन 3, BJPआ मोनगोन मोनसे आरो कंग्रेसआ मोनगोन मोनसे बायदि बायदि एक्जिट पल फोसावनानै समाजारि बिजों एबा ससियेल मिडियायाव फोसावनायखौ नुनो मोनदों। 2026 मायथाइनि HSLC एबा मेट्रिक आनजादनि फिथाइखौ मोनखांनायनि उनाव गोबां फरायसाफोरा आनजादाव उथ्रिसारनो हादोंमोन आरो दायो नेनानै दं हायार सेकेन्डारिनि जोबथा आनजादनि फिथाइखौ एबा HSनि रिजाल्टखौ नायनो थाखाय गोबां आनजाद लिरगिरिफ्रा हांखुर जानानै दं। फरायसा फरायसुलिफ्रा जानो हागौ हांखुर जानानै एबा माब्ला रिजाल्टखौ मोनगोन साननानै दं जानांगौ। जोबथारनायाव बावैसो सिगां HSनि रिजाल्ट होगोननि खालारखौ रोखायै फोसावनानै होबाय। फैगौ बैथि दाननि 28 एप्रिल खालाराव फोसावनाय जासिगोन HSनि रिजाल्टखौ। बे बाथ्राखौ फोसावदों बावैसो सिगां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा, जेराव बिथाङा गावनि ससियेल मिडिया एक्सनि गेजेरजों फोसावदों। बेनि उनाव आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रुनुज पेगुआबो गावनि समाजारि बिजों फेसबुकनि गेजेरजों फोसावनानै होबाय। बेराफारसेथिं बावैसो सिगांनिफ्रायनो समाजारि बिजोङाव गोबांथार नंखाय नटिफिकेशनआ गोसारदों, नाथाय गासिबो नंखाय। आसा खालामो आनजाद होगिरि फरायसा फरायसुलिफ्रा बयबो जेन गाव गावनि साननाय लुबैनाय बादि जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हायो बेखौनो आसा खालामनाय थाबाय। बयबो जाहाथे नेनानै थाथ'लायो फैगौ 28 एप्रिल खालारखौ। गोबांथार गाहाय वेबसाइटफोर जेरै resultassam.nic.in, ahsec.assam.gov.in नङाब्ला assamresult.in बायदि बायदि वेबसाइटनि गेजेरजों रिजाल्टखौ नायनो हागोन फरायसाफोरा।
बेनि अनगायैबो गोबांथार वेबसाइटनि गेजेरजों जेब्ला रिजाल्टखौ डिक्लेयार खालामनानै होगोन अब्ला फरायसाफोरा नायनो हागोन। थांनाय बावैसो सान सिगां चिरां जिल्लानि रुनिकाटा हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय दाउखाबाहा देवस्रि ओनसोलाव आयेन बेरेखा हादान सिफायनानै हाग्रा बिफाननि मावथिफोरा होबथानायनि उनाव रुनिकाटा हाग्रा खोन्दोनि मावखुलियाव सान्थालि सुबुंफोरा गाग्लोबनाय जाथायनि उनाव आयेन बेरेखा हादान सिफायनाय थावनियाव दावबायना सुलाद लाहैदों बिटिसिनि एमसिएलए नन्दलाल मगरजों लोगोसे 14 नं चिरांदुवार ब्लक बिपिएफनि आफादगिरि दैथुन बरगयारी आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा नायगिदिंहैदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स एडुकेशन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड
सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।